मा नोंथाङा माब्लाबा सानफेरदोंना जुदि दिनै मोनाव अख्रांनिफ्राय माबाफोर सोदोब फैयोब्ला, फेम्फानि सोदोब खोनायोब्ला आरो अख्राङाव सारअन्थाइ गावनाय बायदि मोफ्लामनाय जायोब्ला आरो जोमैनि गेजेराव सोरबा नुजायोब्ला, अब्ला ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, बै समाव नोंथाङा बिखौ सिनायनो हागोन ने? मा नोंथाङा बै साननि थाखाय थामथिम दङ ने? जायहा जारिमिननि बयनिख्रुइबो देरसिन आरो बयनिख्रुइबो गिथावनासिन सम एबा सान जागोन। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, बाइबेला बुङो मोनफ्रोमबो मेगना बिखौ नुगोन। नाथाय अनजाग्राफोर, सोंलुआ बेसोदि मा बै मेगना नोंनि मेगन जागोन ने, जेराव फोरबुखौ बरायगोन, ना बैबायदि मेगनसो जागोन जेराव नुनानै नोङो गिख्रंनो गोनां जागोन, गिनो गोनां जागोन? अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, जिसु ख्रिस्ट'आ रादाय होदों जे आं फिन फैफिनगोन होननानै। नाथाय जिसु ख्रिस्ट'नि फैफिनगोना माब्ला जागोन? बहा जागोन? बोरै जागोन? आरो मानो जागोन? बेफोरबायदि गोबां सोंलुफोर दं। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनि बयनिख्रुइबो बेसेन गोसा सैथो बाथ्राखौ बेखेवनानै होगोन। अब्ला दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन। बे भिडिअनि बाथ्राफोरा केवल मोनथिहोनायल' नङा, बियो मोनसे रायबथानायनि बाथ्रा, आरो बियो मोनसे खावलायनायनि बाथ्रा, आरो मोनसे थामथिम जानायनि बाथ्रा। फैदो अब्ला ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जोङो मोनफा मोनफा बाथ्राफोरखौ नायलांदोनि। सेथि बाथ्रा, बेनो जादों जिसु ख्रिस्ट'आ रादाय होदों, आङो फिन फैफिनगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि आंगो नोंथांमोन, फोरबु जिसु ख्रिस्ट'आ केवल जोंनि थाखाय गावनि जिउखौ दान होबाय, आरो जिसु ख्रिस्ट'आ बेखौबो रादाय होदों दि बियो फिन फैफिनबावगोन होननानै। आरो बे फैनाया जागोन जोंखौ लांनो थाखाय, सोरगो रायजोआव गावजों लोगोसे दोननो थाखाय। जहननि 14:1-3 सिरिसिम जिसुआ बिसोरखौ होनबाय, नोंसोरो दा जिंगासि आरो उसाव बादाव दाजा, इसोरखौ फोथाय आरो आंखौबो फोथाय। आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दं, गैयाब्ला आं नोंसोरनो खोन्थानाय नङामोन। नोंसोरनि थाखाय आं जायगा थामथिम खालामनो थांनोसै। आं थांनानै नोंसोरनि थाखाय जायगा थामथिम खालामगोन आरो फैफिननानै नोंसोरखौ आंनियाव लांगोन, आरो आं जेराव थागोन नोंसोरबो बेयावनो थागोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा खोनासंग्राफोर, मा नोंथाङा बे रादायखौ फोथायो ना? मा नोंथाङा बे बाथ्रायाव भरसा खालामनानै एबा फोथायनानै थांनानै दंबाय थायोना जे सानसे जिसु ख्रिस्ट'आ फैफिननानै आंखौ लांफैगोन होननानै? आरो जुदि दिनै बे सोंनायनि फिननायाव नोंथाङा बुङोब्ला, ओहो आं फोथायाखै, आं नेनानै थायाखै, बै रादायखौ आङो मोनथिया होननानै जुदि दिनै बुङोब्ला, अब्ला दिनैनो दानो बे मुगायावनो नोंनि गोसोखौ फिदिंफिनदो, नोंनि गोसोखौ खेवनानै होदो, आरो फोरबु जिसु ख्रिस्ट'नि रादाय लानायखौ गनायनानै लादो। मानोना जिसु ख्रिस्ट'आ जेखुनु समावनो फैफिननो हागौ। दे अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दानाब्ला जोङो थांदोनि नैथि बाथ्रायाव। बेनो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाया बोरै जागोन? आंनि अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाया सिरि सिरियै जानाय नङा। बे जाथाया गासैबो बुहुमनि सुबुंनि थाखाय नुजानाय मोनसे जाथाय जागोन। अख्राङा रिंसारजोबगोन आरो बयनिबो मेगना बिनि फैनायखौ नुगोन। नायहर, बियो जोमैफोरनि सायाव फैगोन, साफ्रोमबो बिखौ नुगोन। नुजाहोजानाय 7:7 सिरि। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, मा नोंथाङा नोंथांनि जिउखौ लानानै बेबायदि बेस्थ'आव दङ, बेबायदि गोमोहाबनानै दङ बबेबा खामानिफोराव, जेराव जिसु ख्रिस्ट'नि फैफिननायनि बाथ्राखौनो नोंथाङा मोनथिया, बेबायदि जिउखौ लानानै दंबाय थायो नामा? मा नोंथांनि मेगना जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाय फारसे नोजोर होनानै दङना गैया? जुदि बियो थारैनो दिनै फैयोब्ला, मा नोंथाङा बिखौ सिनाय मोनगोन ने?
अनजाग्रा प्रियफोर, जों जुदि जिसुनि फैफिननायनि फारसे गोसो होनानै नोजोर होनानै थायाब्ला जोङो दिनै जिसु ख्रिस्ट'आ फैयोब्लाबो जोङो बिखौ हयथ' गोबाङा सिनाय मोननो हानाय नङा। दा बेयावखायनो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जोंनि मेगनखौ, जोंनि नोजोरखौ जिसु ख्रिस्ट'नि फैफिननायनि फारसे नोजोर होनानै दोननो नांगोन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, फै जों एसे आवगायलांबावनो। थामथि बाथ्राखौ जों नायनि, बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ बहा नुजाफैगोन एबा जिसु ख्रिस्ट'खौ जों बहा नुगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, फोरबु जिसु ख्रिस्ट'नि फैनाया एबा जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाया बहाबा सिरि सिरि नङा, बबेबा थाखोमानानै थानाय जायगायाव जागोन बे नङा। जिसु ख्रिस्ट'आ नख्राङाव जोमैयाव नुजागोन आरो बिनि जोमैयाव नुजाफैनायखौ बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरा नुनो मोनगोन। बे समाव मानसिनि बिसा हौवाया नख्राङाव नुजाफैगोन आरो मानसिनि बिसा हौवाखौ गेदेर बोलो आरो महिमाजों जोमैयाव फैनाय नुनानै बुहुमनि मानसिफ्रा गाबगोन। माथाइनि 24:30। ख्रिस्ट'नि बिसाफोर, जुदि सोरबाफोर फैनानै बुङोब्ला जिसु ख्रिस्ट'आ बेयाव दं, बैयाव दं होननानै बुङोब्ला साबधान जागोन। अनजाग्राफोर, केबल सैथोआ बेल'सो जेरावहाय इसोरनि गोथार बोसोन बाइबेला लिरनानै दोनदों जे जिसु ख्रिस्ट'आ फैनाया मा जागोन, माब्ला जागोन, बैखौल' फोथाय। सोरबा बुङोब्ला जिसु ख्रिस्ट'आ बैयाव फैबाय, जिसु ख्रिस्ट'आ नैबेयाव फैबाय, जिसु ख्रिस्ट'आ हाजोआव दङ, जिसु ख्रिस्ट'आ दैनि सिङाव दङ, बायदि बायदि बाथ्राफोर बुंनो हागौ। साबधान जागोन, बेफोरखौ फोथायनो नाङा। जिखौ बाइबेला बुंदों बेखौल' फोथाय। बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि फैनाय नुजाफैनाया बहा जागोन, बे जाहैबाय नख्रांनि जोमैयाव जिसु ख्रिस्ट'आ नुजाफैगोन। मा नोंथाङा बाइबेलनि सैथो बाथ्राखौ मोनथियो ने? ना गुबुना ओरैनो बुंनाय बाथ्राखौ नोंथाङा फोथायो? अनजाग्राफोर, दिनै बाइबेलनि बुंनाय सैथो बाथ्राखौ फोथायनांगोन। जिसु ख्रिस्ट'आ बहा नुजाफैगोन? बे जाहैबाय अख्राङाव जोमैयाव जिसु ख्रिस्ट'आ नुजाफैगोन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जों एसे आवगायलांबावनि। ब्रैथि बाथ्रा, बे जाहैबाय क्या यीशु चुपचाप आएंगे? मा जिसु ख्रिस्ट'आ सिरि सिरि फैगोन नामा? अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, फोरबु जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाया फेम्फा सुनाय जागोन। स्वर्गदूतफोरनि, एन्जेल्सफोरनि राव आवाज थागोन, सोदोब थागोन आरो ओरैबायदि मोफ्लामनायफोर जागोन जेराव गासैयावबो सोरां नुजागोन। आरो बे जाथाया सिरि सिरि जानांगौ जाथाय एबा सिरि सिरि जागोन जाथाय नङा। बे गासै जाथायखौ बयबो नुगोन, सिरि सिरि जानायनि बाथ्रा नङा। 1 थिस्सलनिकेयारि 4:16। आरो मानसिफ्रा इसोरनि गेदेर रावखौ गाहाय आरफनि गोबारै गाबज्रिनायखौ आरो इसोरनि बिगुल सुनायखौ खोनागोन आरो फोरबुआ गावनो सोरगोनिफ्राय ओंखारबोगोन आरो ख्रिस्ट'खौ फोथायनानै थैनायफ्रा थांखांग्रोगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, मा नोङो फोरबुनि रावखौ सिनायो ना? ना नोङो बेबायदि बेस्थ'थायाव दङ, बिजियाव दङ, जेराव इसोरनि माथोखौ खोनानोनो मोनाखै एबा खोनानो हायाखै? अनजाग्राफोर, दिनैनो आर'ज खालाम। फोरबु, आंनि आत्माखौ दिनैनो मोनसे जागरण खालाम, जेन आं नोंनि फैनायखौ खोनानो हायो एबा खोनानो मोनो। बेनि थाखाय नों आंखौ जागृत खालामदो, थामथिम खालामदो। हे फोरबु, बेबायदि होननानै आर'ज खालामदो। नायगिरिफोर, आरोबाव आवगायलांदोनि बाथि बाथ्रा, बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ फैफिनब्ला मा जागोन। ख्रिस्ट'नि बिसाफोर, जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ फैफिनो एबा फैफिनब्ला जायफोरा ख्रिस्ट'खौ फोथायनानै थैनानै थांबाय बिसोरो गिबियावनो थांखांफिनगोन आरो जायफोरा गोथाङै दं एबा थांनानै दं बिसोरखौ गोजौ फारसे दैखोलांनाय एबा बोखोनाय जागोन। जों बयबो जिसु ख्रिस्ट'खौ लोगो हमनो थाखाय जोङो लांखोजागोन। 1 थिस्सलनिकेयारि 4:16-17। आरो मानसिफ्रा इसोरनि गेदेर रावखौ गाहाय आरफनि गोबारै गाबज्रिनायखौ आरो इसोरनि बिगुल सुनायखौ खोनागोन आरो फोरबुआ गावनो सोरगोनिफ्राय ओंखारबोगोन आरो ख्रिस्ट'खौ फोथायनानै थानायफ्रा थांखांग्रोगोन। बिनि उनाव जों गोथाङै थानायफ्रा बिसोरजों लोगोसे नख्राङाव फोरबुखौ लोगो हमनो थाखाय फोरबुनियाव लांखोजागोन आरो जोङो अरायबो फोरबुजों लोगोसे थागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, मा नोंथांनि नखराव बेबायदि सोरबा बेक्ति एबा सुबुंफोर दङ ना जायहा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै जिउ नागारलांबाय?
अनजाग्राफोर, बै थांखांफिनगोन सानखौ नोंथांमोना गोसोआव फोथायनानै ला आरो लोगोसेयैनो गावबो थामथिम जानानै थाखादो। जेब्लानो बै साना सफैगोन अब्लानो नोंबो जेन थांफानो हायो, नों जेन थालांनो गोनां जाया, बेयावहाय थामथिम जानानै थाखादो। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ फैगोन बै सानाव जोंनि खुरमा बाहागोफोरा जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै थैनानै थांबाय बिसोरबो जिसु ख्रिस्ट'खौ लोगो हमहैगोन। जायफोरा गोथाङै दङ बिसोरबो जिसु ख्रिस्ट'खौ लोगो हमगोन। जों आरोबाव आवगायलांबावनि, बे जाहैबाय द'थि बाथ्रा। बेनो जाहैबाय गाज्रि सुबुंफोरनि थाखाय बै साना बोरै जागोन एबा माबायदि जागोन। ख्रिस्ट'नि बिसाफोर, जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नेवसिबाय, जायफोरा जिसु ख्रिस्ट'नि बोसोनखौ मिनिदों, जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ नेवसिदों, बिथांमोननि थाखाय बै साना हरखाबैनो फोजोबस्रांनायखौ लानानै फैगोन। जेब्ला मानसिफ्रा होनगोन, गोजोननाय जाबाय, मुंबो गिनांगौ गैया, बे मुगायावनो संहार जानाया बिसोरनियाव सफैगोन। सासे हिन्जावहा गथ' सारिनो थाबनो साखांनाय बादि बे साना फैगोन, रावबो खारग'थारनाय नङा। इसोरनि बिसाफोर, बे माबा मोनसे सिगिग्लुंनायनि मेसेज एबा सिगिग्लुंनायनि बोसोनफोर नङा। बे मोनसे सैथो बाथ्रा आरो मोनसे अननायनि बाथ्रासो। दिनैनो सैथो लामाजों आवगायलां, जिखौ जिसु ख्रिस्ट'आ फोरोंदों। बोरैबाफोर फोरबो जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाय लामानिफ्राय नोंथाङा एरखेनानै थायाखैथ'? आरो जुदि बिब्दि जानानै दङब्ला फै, दिनैनो फैफिन। मानोना फोरबो जिसुआ फैफिनगोन। जि समाव फोरबो जिसुआ फैफिनगोन बै समाव गाबनो गोनां जागोन। दा बेयावहाय नोंथाङा जेन गाबनो गोनां जाया बिनि थाखाय दिनैनो फैफिन, मानोना जिसु ख्रिस्ट'आ फैगासिनो दङ। दानाब्ला जोङो थांदोनि स्निथि बाथ्रा, बेनो जाहैबाय सोर थामथिमाव थागोन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, थामथिमा बैसोरबायदि सुबुङानो जागोन जायहा गोथार जिउ खुङो, जायहा जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे गोथौ सोमोन्दोआव दं आरो जायफोरा बिनि फैफिननायखौ नेनानै बिनि सत बांसाखौ नेबाय थायो एबा बिनि प्रतिज्ञा बायदि सोलिबाय थायो, बै व्यक्तिफोरानो थामथिमै थाबाय थागोन। जायफोरा बिनि बुंनाय बायदि जिउ खुङो बिसोरनो थामथिम जागोन। माथाइनि 24:44 सिरि, बिनिखायनो नोंसोरबो लागारबो थामथिम जानानै थाथारनांगोन, मानोना मानसिनि बिसा हौवाया नोंसोर लामा नायै मुगायाव फैगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, मा नोंथाङा बायजोआरि नुनायावसो एबा बायजोआरि समायना दिन्थिनायावसो मुखुब जानानै दङ, ना आत्मिक जिउनि खामानियाव मुखुब जानानै दङ? मानोना इसोरा गोसोखौ नायो, बाहेरानि दिन्थिनायखौ नङा। अनजाग्राफोर, दिनै थांखि लादो जेन आं बाहेरनिफ्राय साखोन सिखोन नङा, नाथाय सिंनिफ्राय आत्मायाव आं जेन साफा जायो, आत्मायाव जेन आं साफा जानानै थामथिम जानानै थानो हायो, बेखौ थांखि लानानै थादो। जेन आं अरायबो थामथिमाव थाबाय थानो हायो। जों आरोबाव आवगायलांबावनि, बे जाहैबाय 9थि बाथ्रा। बेनो जाहैबाय नंखाय ख्रिस्टियान आरो नंखाय फोरोंगिरिनिफ्राय गावखौ साबधानै लाखि। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनैनि बे मुगायाव एबा दिनैनि बे बुहुमाव एबा दिनैनि बे समाव गोबां बेबायदि व्यक्तिफोर, सुबुंफोर ओंखारबोबाय जायफोरा गावखौनो बुंनानै लायो जे आङो जिसु ख्रिस्ट'आ आंनो जिसु होननानै बुंग्रा गोबां फैबाय। बिसोरो सोमोनांथावखौबो दिन्थियो, नाथाय बिसोरो सैथो नङा। मानोना अनजाग्राफोर, बाइबेला जोंनो आवगायनिफ्रायनो बे बिसयाव सांग्रां खालामनानै दोनखादों। बे बोथोराव सोरबाया होनब्ला नै ख्रिस्ट'आ बेयाव दं, एबा नै बियो बेयावनो, नोंसोरो दा फोथाय। मानोना नंखाय ख्रिस्ट'फोर आरो नंखाय नाबिफोर ओंखारगोन। बिसोरो सोमो गोनां हांखो दिन्थिगोन आरो सोमो गोनां हाबाफोर मावगोन आरो हायोब्ला इसोरनि सायख'नायफोरखौबो बमब्रायगोन। दा बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जोङो सैथोखौ मोनथिनांगोन। जों जुदि असैथोआव थायोब्ला असैथोआ जोंखौ नंखाय फारसे लानानै थांगोन, आरो जोङो जुदि नंखाय फारसे थायोब्ला एबा थाङोब्ला बै जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाय समाव जोंबो आन्दायनानै थागोन आरो जोङो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थांफानो मोननाय नङा। दा बेयावखायनो जोङो अरायबो सांग्रां जानानै थानो नांगोन जे जों जेन नंखाय नाबि, नंखाय फोरोंगिरि, नंखाय ख्रिस्टियानफोरनि फोरोंनायाव जों जेन थाया, नाथाय सैथोआ मा, सैथोजों लोगोसे जों जेन अरायबो थाबाय थानो हायो, जों सिरि मोननानै थानांगोन। जों आरोबाव आवगायलांबावनि,
गुथि बाथ्रा बे जाहैबाय बै समाव जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे जों थांफानोब्ला मा खालामनो नांगौ एबा जोङो मा मावनो नांगौ। अनजाग्राफोर, जुदि नोंथाङाबो बै समाव लांजानो नांगौब्ला जोङो बे मोनब्रै बाथ्राखौ गोसोआव लानो नांगोन आरो बे मोनब्रै बाथ्रायानो जाहैबाय सेथि बाथ्रा उन दाहा खालाम, नैथि बाथ्रा गोथार जिउ खुं, थामथि बाथ्रा इसोरनि गोथार बोसोनखौ फराय आरो आर'ज खालाम आरो गुबुननो इसोरनि गोथार बोसोन गाहाम रादाबखौ फोरों एबा फोरमाय। ख्रिस्ट'नि फिसाफोर, जिउआ गुसुं, नाथाय दिनैनो जोबनो गैयैनि जिउखौबो जोङो मोननो हायो। दिनैनो दानो गावनि गोसोखौ जिसु ख्रिस्ट'नो गथाय आरो सानफ्रोमबो थामथिम जानानै बिजों लोगोसे थांनानै थाफ्लायबाय था। बे गासै थामथिमफोरानो जोंखौ जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ फैगोन बै समाव जोङो लांखोजागोन। आरोबाव जों नायबावनि जिथि बाथ्रा, जिसु फैखांनायनि उनाव मा जागोन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ फैगोन बै समाव गासैबो सोलायजोबगोन। बिसार जागोन, दायनिगिरिफोरा साजा मोनगोन आरो फोथायारिफोरा गोदान मोनसे सोरगोखौ मोनगोन, जेराव गाबनाय थानाय नङा, थैनाय थानाय नङा, दुखु थानाय नङा, जेराव इसोरनि उपस्थिति एबा थानाय आरो आनान रंजानायानो रंजानायल' जागोन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, मा नोंथाङा बै गोदान सोरगोनि थाखाय सासे भागिदार जानो हास्थायो ने? मा नोंथाङाबो बै जायगायाव थांनो हास्थायोना जेराव दुखुआनो गैया? नोंथाङा जुदि बेबायदिखौ हास्थायोब्ला दिनैनो नोंथांनि जिउखौ जिसु ख्रिस्ट'नो होदो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जिसु ख्रिस्ट'आ बुंदों एबा जिसु ख्रिस्ट'आ बुङो, नै आङो गोख्रैनो फैगासिनो दं होननानै। आरो बै फैनाय सान एबा सफैगोन साना जिखुनु जाया समावनो, दिनावनो, बोसोरावनो जानो हागौ। आरो जेब्लानो जिसु ख्रिस्ट'आ फैगोन जों बै समनि थाखाय जोङो गोसो सोलायफिननो थाखाय सम मोननाय नङा। बेनिखायनो दिनैनो सम लादो, दिनैनो थांखि लादो आरो फोरबोनियाव बुंदो, हे जिसु, आं दिनैनिफ्रायनो थामथिम जानानै थानोसै। आंखौ गोथार खालामदो, आंखौ हमथानानै दोनदो आरो आंखौ गावजों लोगोसे लाफादो आरो आंखौ लांफादो। बेबायदि होननानै गोसोआव थामथिम जादो आरो बुंदो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि फिसाफोर, दिनैनि बे इसोरनि बोसोना नोंथांनि गोसोआव हमदोंब्ला एबा नोंथांनि गोसोआव माबा मोनसेखौ बुंबायब्ला मोनसे लाइक होदो आरो कमेन्टआव लिरदो, फोरबो आं थामथिम दं होननानै। येस, कमेन्टआव लिरदो, आं फोरबो थामथिम दं। आरो लोगोसे जायफ्रा चेनेलाव गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो इसोरनि बोसोन आरो लोगोसे ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे शेयार खालामनो दाबावसै। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। कमेन्टआव लिरनो दाबावसै, आं थामथिम दं होननानै लिरदो।